बर'फोरखौ फिन एभिक्शन खालामनायनि आं दहाय मोनसे भिडिअ होदोंमोन, नाथाय बे अर्डारा सोरनिफ्राय फैमारदों आं नैबे भिडिअनि गेजेरजों बर' रायजो राजाफोरनो फोरमायगोन। लोगोसे बै मोनसे चेनेलाव आं दहाय एबसुनि डायनामिक लिडार दानि सोलिफु दिपेन बर' बिथांनि बिबुंथिखौ आं होदोंमोन। रायजोफोर फिन खेबसेबाव गासैनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै नोंथांमोना खौरां खुगा खुगा मोनखाबाय जानांगौ। जों माखासे खोथाखौ बुङोब्ला सोरनावबा खें नाङो, एगेन्स्टबो जानानै थायो। अब्लाबो दा सनितपुर जिल्लानि सारिदुवार हाग्रा बिफाननि सिङाव थानाय सिंगिमारि माने एफआरसिनि जों लोगोसे माखासे एफआरसि हाग्रा बिफाननि गेजेरजों नबिन दैमारि, खुदिराम नार्जारि, बिरेन बसुमतारि गासै 40 न'खरनो इभिक्शन खालामनायनि नटिसखौ दैथायहरदों। नैबे खौरांखौ नोंथांमोना मोनखाबायना, बर'फोरखौ इभिक्शन खालामगोन। 40टा न'खरनो हरजेनबाय नटिस। बिसोरो 7 दिनाव खारनांगौ, खाराबा जबरदस्तिब्लाबो न' बां सिफायहैगोन आरो जिखिनि आबाद बारि बागान दं बेफोरखौबो सिलिंखार खालामहैगोन। माबायदि खोनादों रायजोफोर? नाथाय आं नैबेखौसो सानो, आं फुल खौरांखौबो होगासिनो दं। बेखौ सोरनिफ्राय फैदों नटिसाबो सफैबाय आंनाव नै। आं आउट अफ बिटिआरखौ दसे दोनथ'बावबाय। बिटिसि बा बिटिआरआवथ' गासिबो हाबनांगौ आरो बेल' नंबावामोन। बर'नि डिमान्डआ सेपारेट स्टेट अफ बड'लेण्डसोमोन। उपेननिफ्राय लानानै जों जारिमिन बायदि खोनाबोयो। प्रमद बर' सारानो जोबथा थुंगेनाय बायदि खालामफैबाय। आं बाव दाय होननायनि खोथा बुङाखै, नाथाय वी वान बड'लेण्ड बुङोमोन बिथाङाबो। नाथाय दिनैनि दिनाव बड'लेण्डनि खोथा फंसेबो बिथांनि खुगानिफ्राय ओंखारलिया, जों खोनानोनो मोना। लोगोसे जों इसिबां डिमान्ड खालामबोबाय, बे हानि थाखायनो नांबोदोंमोन, बे हानि थाखायनो जेथ' मानसि थैबोदों होनबा बे हानि थाखायनो जों मिथिनो मोनो। जारिमिननिफ्राय लानानै फरायनानै गेदेरमाफोरनि खुगाजोंबो जों खोनानो मोनो, मिथिनो मोनो। दानिया खोथाया जाहैबाय, बे हानि थाखायनो नांदोंमोन, इसिबां मानसि थैदोंमोनब्ला मानो जोंनि एरियाफ्राव गुबुनफोरा दखल खालामनानै दंफैयो? बिटिसि बायदियावनो बेसेबांबा लाख बिगा, 3 लाख बिगानिबो बारा दखल खालामनानै दं। 3 लाख बिगा मामुलि नङा। जायफ्रा जोंनियाव ट्राइबेल बेलेन्ड ब्लकआव थानोनो मोना, अब्ला बिसोरखौ मानो दोनबाय थादों? बुङो प्रमद बर' सारानो होन, सोरबा हाग्रामा सारानो होन, जों होखारा। आं रावबो पार्टिजों लोगो जानानै बुङाखै दै, बेबो बुङो जों होखारा। मानो होखारा? जे हानि थाखायनो आन्दालन खालामबोदोंमोन, नांबोदोंमोन, आरो गावसोरथ' गियो नामा ना भट बेंकनि थाखाय? खोथाया जाहैबाय, मानगोनां हाइकर्टआनो बुंबावबाय बा अर्डार ओंखारबायमोन जे बिथांमोनखौ, जायगाखौ आं नाम मख'ला, ट्राइबेल बेलेन्ड ब्लकनिफ्राय जायफ्रा इलिगेलि एनक्रचमेन्ट जानानै दङ, हा लानानै दङ, बिसोरखौ उच्चेद खालामनांगौबा होखारनांगौ होननानै बुंबायमोन। अब्ला मानो खालामाखै? मावनांगौआ जोंनि सोरखारनि, जोंनि गेदेरमाफोरनिसो दायथ'मोन। जोंहा मिनिस्टारबो जोबनो थाङा, केबिनेट मिनिस्टार दं, MP दं, MLAफोर दं, MCLSफोर दङ। अब्ला मानो खालामाखै? नैबे गेदेर खोथा फैदों रायजोफोर। नाथाय जोंनि गेजेराव खोथाफ्रा, लिडारफ्रा बुंबाय थायो, जिखुनु पार्टियानो जा, गोदै बिदि मावगोन, बिदि उमुगा बिदि, जों बिदि खालामदों, आरो बेसेबां ब्लेम होलायबाय थानो गावजों गाव। दा बुंनो थाङोब्ला दा नैबेथ' सनितपुरना आउट अफ बिटिसि। नाथाय आउट अफ बिटिसि होननानै जों बिसोरखौबो ओरैनो दोनजाया। जों मोजां एनालाइज खालामनानै नायोब्ला जायगाफ्राव बेरायब्ला मिथियो, बिटिसि बा बिटिआर सिंनिया जेसेबां बड'लेण्डनि थाखाय, बर'फोरनि थाखाय सेन्टिमेन्ट दंना, हारिनि थाखाय, आउट अफ बिटिसि बा बिटिआरनासो बांसिन सेन्टिमेन्ट दंबावो। किसुमाना, गोबाङानो, माबा मोनसे हारिनि आफादनि प्रग्राम जा, माबा मोनसे गामि रायजोनि हेडफ्रानो खाङो, हरो, जिखुनु प्रग्रामनियानो जा,
हरो बिसोरो एफआरसिनि खांनो माबा उमुगनि प्रग्रामनो उमुग आफादनि प्रग्रामनो इदिनो खाङो बिसोरो हरोबो आरो आन्दालन खालामनो बिदि लेंहरदोंनो थाङो बिसोरो आउट अफ बिटिआरनि जाबालाय मा जानो नाथाय नामसो गैया दिनैनि दिनाव नाथाय लिडारफोरजों पलिटिकेल बेनिफिटनि थाखाय बाहायजानायखौबो जों नुगासिनो दङ गोदाव सोराव खालामगासिनो दङ गामिनि मानसिफोर आउट अफ बिटिआरानो जा मायानो जा गोबां बर'फ्रा गामियाव थाग्रा माने खोथा मोनोब्ला फोथायो फोथायनायजों खारफायो उनावहाय फोथाय खेबस' खालामनाय जायो थ' बेबायदि दा नैबे जायनाखि 40टा फेमिलिसफोरनो अर्डार हरदों बे जाहैबाय ओरैनो अर्डारा जाहाथानिफ्राय फैयाखै बे सोरबा हरलाबायनाय नङा गभार्नमेन्ट अफ आसाम बेथ' र' एनरलमेन्ट फरेस्ट एन्ड क्लाइमेट चेन्ज डिपार्टमेन्ट दिसपुर गुवाहाटी अर्डार बाय दं नै दाना नायदो अर्डार बाय गभार्नरनिफ्रायनो डाइरेक्ट अर्डार दा होजायोब्ला थांनाय समफोरावबोथ' नै चिरांनो ओरै उल्था पानिनो बर'फोरखौ होबाय गुबुनखौ मानो दांनो हायासै कर्टआव अर्डार होबाबो आं बेखौ साननानै मोना मानो दांनो हायासै इलेक्सननि केम्पेइन खालामगासिनो दंना लिडारफ्रा सों बिसोरखौ मानो हायाखै बैफोर खामानिखौ मानो मावनो हायाखै उत्तर बि नङाबा गोदै 500 होगोन 1000 होगोन बिदि मोनगोननोहाय लाब गैया 500 1000 मोनगोन बेजों जे नोंनि फिसा फिसौ फिरि बिसिबां लस जालांगासिनो दङ नोंनो 500 1000 होनाय न'खरसेयाव बे सोरनिबा थाखाय बिराद गिदिर जानांगौ ला नाथाय भेलु गोनां भटखौहाय मोजां मानसिखौ बासिनानै नङाबा सेस मानो होनोब्ला फिसानि फिसा फिसौनि फिसौ बिसोरो नोंनो 500 1000 5000आनो होदों 10000आनो होदों बेखौ सेबथाबफिननानै लाफिनखायो जोंनिफ्राय माब्रै टेक्सफोर बायलाय फानलाय टेक्स लागायजोब्बाय लाइन बिल बारायहोगासिनो दङ माइरं थाव संख्रि फानलु गासिबो जोंनिफ्रायनोथ' सोबख्ल'फिनदोंना जों आन्दाजसो मोनाखै नैबेनो पलिटिक्स गोबाङा होनो जों पलिटिक्सजों गैया आं राजखान्थियाव गैफाया नाथाय सैथोआ बेनो राजखान्थियाव बयबो खानानै दोनजानाय फरायनाय सासे सुबुङाबो खानानै दोनजानाय राजखान्थियारि लिडारफ्रानोथ' मेनटेन खालामजोबो गासिबो सोलोंथाइ इडुकेसन डिपार्टमेन्ट बोरै जागोन बोरै जाया एग्जामा बोरै जागोन पस्टपन जागोन ना माव जागोन बिसिबां फिस लागोन एग्जामफ्राव बिदि एक्सेट्रा गासैबो जों बुंनो हाया जे जों राजखान्थिजों गैयानो खानानै दोनजाजोबनाय जोङो बेखायनो जोङो सांग्रांथि गोनां थागिबिफोर नागरिक जानांसिगौ बे आंनि बाथ्रा बुंनायल' नङा जों बेखौ गाव गावनो हमदांनो मोनो आरो बुजिनांसिगौ होननानै आं सानो आरो दा बेनि सायाव लिडारफोरनि सायाव नोंथांमोना कुइसन खालामनो हागोन हाया अननानै बुंबानो जाबाय बाव सोरबा बिपिएफ इउपिपिएल बिजेपि कंग्रेसनि खोथा गैया जों बर' हिसाबै साननांगौ बेखौ गोबां समाव जोङो गोबांथार खोथाखौनो पार्टिनि लानानै नेगेटिभ लालाङो नाथाय एसे बर' होननानै नोंबो जे नांबोदोंमोन सानबोदोंमोन हारिनि थाखाय मा सानमारो बेफोरखौसो जों कमेन्ट होनांगौ मानो होनब्ला कमेन्टजों मा जानो सानो जों कमेन्टखौ लिडारफ्रा बिराद नायखुमायो सोर मा होदों गावसोरखौ बे आरो लाभ इउ अल